आरो गासै जोंनि बर' रायजो राजा हारिमु मोजां मोनग्रा नोंथांमोननो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयखौबो बैसागुनि लेटैब्लाबो जों दिनै सानसेनि हाबाफारिजों फालिदों। बेनिखायनो आं गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिहरग्रोबाय जे जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा दिनै सानसेनि हाबाफारिजों बे कारिगावनि दैमालु फोथाराव जे जोंनि गुथि जे बैसागु फोरबो बेखौ जोङो सानसेनि रंगिना संगिना हाबाफारिजों जोङो फालिनाय जादों। आरो जोङो बे हाबाफारि लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोङो गामाखालि बोसोराव जोङो जोंनि मावख'आव एबा जोंनि क'क्राझार टाउन ओनसोलावनो जोङो खुंबाय थानाय जाबोदोंमोन। नाथाय जों मोनसे बर' हारिमुखौ जे जोंनि गासैबो रायजो राजा आरो जोंनि गामि ओनसोलाव जे जोङो फोजाखांनाय लाबोनांगौ बे उद्देश्यजों जों दिनै बे कारिगाव ओनसोलाव बे हाबाफारिखौ लानांगौ होननानै जाहाथे जोंनि बे कारिगाव ओनसोलनि रायजो राजा आइ आफा हारिमु मोजां मोनग्रा बर' रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे जोंनि बैसागु फोरबोजों लोगोसे जोंनि राव हारिमु थुनलाइ गासिबो बिथिङाव जाहाथे बिथांमोनहा हारिमुजों सोमोन्दो दं हिसाबै बैसागु फोरबोआ जाहाथे हारिमु बिथिङाव बिथांमोनहा माने कनसियास जायो एबा साखाफारा जायो एबा हारिमु बिथिङाव बिथांमोनहा माने बयबो माने रोंगौसार जायो एबा जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जे फोथांनानै लाखिनायाव बिथांमोनहा गोसो होनो हायो बेखौनो जोङो थांखि लानानै जोङो बे ओनसोलाव जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे मोसानाय बादायलायनाय हाबाफारिया जोंनि दिनैनि बे हाबाफारिनि मोनसे बाहागो। जोङो फुंनि समाव जोङो फिरफिला उरायहोनायजों लोगोसे आरो जोंहा मानगोनां जिल्ला एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङाबो आलासि महरै नुजाफैदोंमोन। जोंनि मानगोनां सानजा क'क्राझारनि एमएलए बिथाङाबो आलासि महरै नुजाफैदोंमोन। जोङो फारौ बिरहोनाय हाबाफारि लादों आरो दिनैनि बे फोरबोखौ बेखेवनाय हाबाफारि लादों। बेनि गेजेरजोंनो जों दिनैनि बे थामथि हाबाफारि जे मोसानाय बादायलायनाय बैसागु मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दङ। जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'राफोरनिफ्राय आरो गुबुन गुबुन मोसाखावरि हान्जा एबा स्कुल कलेजनिफ्राय गोबां मोसाखावरि बिथांमोनहा बाहागो लाफैदों। बोसोरनै जोंहा कभिड-19 बेमारजों जोङो सारा मुलुगावनो भुगिनांबोदों आरो बेजों लोगोसे जोंनि आसामावबो एबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो जों बयबो भुगिनांदों समानैनो। दा बेवहाय जोङो बैसागु फोरबो फालिनाया बोसोरनै जोङो गेप थानांबोदों। दा देग्लायनिफ्राय जोङो बयबो गोसो होसारनानै बैसागुखौ फालिदों आरो गामाखालि बोसोराव फालिनायनिफ्राय देग्लाय बोसोराव गोबां जोंनि बर' रायजो राजा आफादफ्रा अनुस्थानफ्रा गोबां क्लाबफ्रा गोबां हारिमु सिबियारि बिथांमोनहा लैहोर लैहोर जे हारिमुखौ फोजाखांनायनि नामाव जे हारिमुखौ लाखिनायनि नामाव जे बैसागु फोरबोखौ गोबां जायगायाव जों खुंनो मोननायखौ नुदों। दिनै देग्लायनि बोसोराव जोङो साबसिन जे गोसो होनानै बयबो बैसागु फोरबोखौ फालिदों होननानै जों नुनो मोनदों आरो मिथिदों। जोंनि बर' रायजो राजाफ्रा बैसागुखौ गोदोनिफ्राय जेरैबायदि मोजां मोनो दा बे गोबां समाव गोबाव सम थाद'नाय बायदि जादोंमोन बा बेखौ लोरबाङै फालिबोदोंमोन। खिन्थु बे आरो थांनाय बोसोरनै कभिड लकडाउननि थाखाय मोसानाय खन्नायाथ' गैखालामोन। दा बे हिसाबै देग्लाय मोनसे परिबेस फैदों जेराव माने गुबुन गुबुन जिल्लाफोराव आसाम नाङैनो बा दिल्ली कलकाता जेरावबो माने बे बैसागुखौ साबसिन रोखोमै फालिनो नाजादों आरो मोजां मोननायखौ बांसिन दिन्थिदों। आरो बे हिसाबै जोंनि हारिमुवा निस्सय एसे दावगानाय होननानै जों बुंना लानांगोन। आरो बिदिनो जोङो जोंनि बे कालसारेल एक्जिस्टेन्स बा ट्रेडिसनेल बे पार्टखौ जोङो बिदिनो सिगां फारसे आवगायलांनो बा फाहामनो फेदेरनो बा फोजौनो लाखिनो नाजानांगोन। नङाबा जों मालायजोंनो सेनानै लाजोबनायनि सारा जेबो नङा। जेरैहाय जोंनि बैसागुनि अनगायै जोंहा गोबां माने बोथोर लानानै सिजोन लानानै हाबा खेराइ बा धोरोम सिबिनाय लानानै आलादा आलादा जात्रा गान बा माबा खेराइ मोसानाय दिहुननाय बहुद आलादा आलादा जोंहा कालसारेल बा मोसानाय दोरोङारि मोसानाय खननाय मुसुरनाय दङ। जोंहा माने जोंहानो निजा दामजु दङ जेरै खाम सिफुं सेरजा जथा बेखौ लानानै जोङो
धोरोम सिबिनायाव धोरोम दामनो हायो बेबायदि मोसानायाव मोसानो हायो दामनो हायो बेनो थिग गाननाय जोमनाय कस्टिउमखौ लानानै आरो जोंनि मोजां देंखो सुजुनानै बेबायदि दामनाय देनायजों एकदम मुजिफबनाय बेफोरबायदि मोसानायखौ जोङो बाहागो लानाय नुनो मोन्दों बा जों लानांगौ नङाब्ला जों गुबुन हारिजों सानसे नङा सानसे जोंनिसो होननानै लाजानाया एकदम गोरलैथार नंखायनो जों दा जोंहा थिग जोंनि होननानै दाबो टिभि चेनेल एक्सप'जार गैया दिनै नोंथांमोननि बायदि बे फिसा फिसा पर्टेलनि गेजेरजों जा एसे ससियेल मिडियायाव फोसावनो हायो बेजोंनो जों एक्सप'ज खालामनो हादों दा जोंनि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय लिरनाय फरायनायबो जेराव गान बाजनायावनो हक जिखुनुआवनो हक एफा एफा दावगानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ दा बेनि गेजेरजों जाहाथे एफा एनैबाबो थुलुंगा मोननायनि गेजेरजों गोजौ फारसे दावगानायनि जे लामाखौ मोनलाङो आरो गावखौ साक्सेस जानो हायो बेखौ थिग लाखिनानै आवगायलांबाय थाथों आरो बेखौनो जों थुलुंगा होबाय थादों आरो जायफोरा जोंनि बे बैसागुजों लोगोसे गुबुन गुबुन ट्रेडिसनेल दोरोङारि मोसानाय मुसुरनाय बेखौ जुदि सोरबाया बिकृत खालामनो नागिरदोंबा बेखौ दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय गोख्रों मोनसे एक्सन लानाय जागासिनो दङ दा थांनाय बावैसो समनि आगोल जोङो माखासे आफादफोरनि जेरै बागुरुम्बा रोनसोन्द्रिखौ बिकृत खालामनानै मोसानाय दिन्थिफुंनायनि थाखाय जोङो बेखौबो 48 घन्टा टाइम होनानै प्रेस बिबृतिनि गेजेरजों खेमा बिहोनो हादों आरो बेनि आगोलबो गुवाहाटीनि जे अक्षम भुमि होननायनि सासे दैदेनगिरि बिथां दिलीप हिरा होननाय बिथांखौबो जोङो जोंनि बागुरुम्बा बारदै सिख्लाखौ बिकृत मोसानायनि थाखाय एकदम केस होनानै खेमा बिहैफिननो हादों थिग बिदिनो आरो गुबुन गुबुन हारि बा सोरबा बेक्तिगत'आ आफादा जोंनि हारिमुखौ जुदि बिकृत खालामनो नाजायोबा बेनि खिथेर हिसाबै दुलाराय बर' हारिमु आफादा बा गुबुन गुबुन आफादफ्रा जनानै थानाय नङा जों जेब्लाबो बेनि प्रतिबादखौ खालामगोन आरो बेखौ जोङो जेरैखिजाया जुजिलांगोन दरखार जायोबा जोङो आयेननि राहा लानानैबाबो जोङो जुजिलांगोन जोंनि माहारियारि मोसानाय खननायखौ जों लाखिलांगोन बुहुमाव जेरैहाय साबसिननिफ्राय हामसिन गुबुन गुबुन हारिनि बे खननाय मोसानायजों बादायनो हाथावथावखौ जोङो जेब्लाबो नाजालांगोन बेवहाय माखासे बाथ्रा बुंनांगौ दं जों एसे फोसाबनांगौ दङ अबयस्से स्टेजाव बेखौ जोङो सम आरो खाबुनि गेजेरजों सानसे बेलासे वर्कशपनि गेजेरजों जोङो बर' साहित्य सभा बर' फरायसा आफाद दुलाराय बर' हारिमु जयैनो सानलायनायनि गेजेरजों सेमिनार मोनसे खालामनायनि गेजेरजों माबोरैबा जों साबना हामना स्टेजावहाय दिन्थिफुंनायनि जग्यता जायो बेखौ सिन्था खालामलायनानै जों वर्कशप खालामनो नाजों आरो सेमिनार खालामनो नाजादों आरो बेनि गेजेरजों निस्सय जोङो स्टेजाव मोसानायनि मोनसे डिसिप्लिन बे मिथिंगानि बोथोरनि जे मोसानाय बे मोसानायखौ बोरै मुजिहोनो हायो आरो बेसे मेहेरगोनां रंजानाय खालामनो हायो गुबुनजों फेर फाथिनो हाथावथाव खालामनो हायो बे नोजोरजोंनो बेखौ खालामनाय जागोन आरो अरायबो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायाव बा बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै जे बे दिन्थिफुंनाय जादों आरो मोसानायनि बादायलायनाय जादों बे जोबोद थुलुंगाखांथाव आरो गनायजाथाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो सहযোगिता खालामदों हेफाजाब होदों आरो इयुनाव जाहाथे जोङो फैगौ बोसोरनिफ्राय साबसिन हामसिन मोसानो हायो बा रंजानायखौ जोङो गोरबोनिफ्राय दिहुननानै बयबो बाहागो लानो हायो बेखौनो आङो बयखौबो बर' माहारिखौ खावलायबाय आरो इयुनाव जोङो बयबो गावनि माहारियारि बे हारिमुखौ फोथांनायनि बेलायाव जाहाथे सांग्रां जायो बेखौबो खावलायबाय आरो गोदान बोसोरनि बयनोबो आङो खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय गोदान बोसोराव रंजालि बैसागु फोरबो फालिनाय थामहिनबा बादायलायनाय फोरबोआव दिनै आङो नुजानो बेवहाय आलासि बेखेवगिरि हिसाबै नुजानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फंनैसो बाथ्रा आङो आइ आफानो बेखेवनायनि गेजेरजोंहाय फंनैसो बाथ्रा मेसेज होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखिनिखौनो आं बुंनानै दिनै बिदाय लाथ'नाय जाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल्स अफ
आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360